माने मिडियाम आरो नर्मेल आरो अखायाबो बांद्राय हेभि नङा एसे फ्रि फ्रिसो हादोंमोन नालाय दायोथ' एसे गारथ'नानै दङ दानो एसे फ्रि फ्रि हायो दानो दसेनो गारो आरो ना बेफोरबायदि मोनसे खोथा लोगोफोर गारि गाखोयोब्ला अखा हाबा माने एकदम बांसिन मोजां नाङो आरो ना एसे थान्दा थान्दानो ओमफ्राय सान्दुं दुङोब्लाथ' एकदम बांसिन गरमजों बारा इन्टारेस्ट नाङा आरो ना गारि गाखोनो आङो आरो ना नोंथांमोना मा फैलायबाय आरो गोबाव सम जाबायमोन आङो नुजाफैनो हायाखैमोन माने सम दिहुननो हायाखैमोन भिडिअ बानायनो थाखाय मानेब्लाबो नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामनो होनना सानदों नोंथांमोना नायनानै होगोन ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैयोब्लाबो प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना होबानो जाबाय आरो जाहाथे गोदान भिडिअफोर एंगारोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो गिबियावनो गासैखौबो आंनि चेनेलावहाय बरायना लाग्रोनाय थाबाय नोंथांमोनखौ आरो खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो बावहरग्रोनाय थाबाय आरोना नोंथांमोननिसिम ओमफ्राय आङो दायो बहा थांनो नागिरदों आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो मिथिगोन डाइरेक्टलि जायगाखौ आं बुंनानै होखानोसै मानो होनना बुङोबा कयम्बाटुराव थांगोन आं दायो आंनि रुमनिफ्राय जिथुनाखि जाग्रा मुवाफोर लायनो थांगोन आरोना मा मोनो लायनो थांगोन आरोना आं दायो बिनि गेजेरजोंनो मा दिन्थिलांनो हायो नोंथांमोननो आं नाजागोन दिन्थिलांबाय थानो ओमफ्राय दायो बोथोरा बिराद गाज्रि होननांसिगोन बारा मोजां नङा आरोना मानो होनना बुङोबा बिराद बार बारबाय थादों ओमफ्राय अखा फ्रि फ्रि हाबाय थादों आरोना बिदि अखा फ्रि फ्रि हाबाय थानाया थाब गारनो नागिरा ओमफ्राय थान्दा नालाय बिनिखायनो आङो नैबे गुदुं गस्लाबो एसे गाननानै लाखाबाय जाहाथे माने गोजाङा आरोना एसे सेफटि जायो देहानि थाखाय बिनिखायनो बेखौ गानना लाखाबाय ओमफ्राय आंनि उनथिंगालि नुनो हादों नोंथांमोना बारजों एफा एनैबाबो मावनाय बिलाइफोर नुनो हादों नोंथांमोना नायोबा मोजाङै नायोबा थारैनो नुनो मोनगोन ओमफ्राय दायो आङो बांद्राय बखिबाय थायालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थादिनि मानो होनना बुङोबा आं रुमनिफ्रायथ' अलरेडि ओंखारबोखाबाय नालाय दायो थाबायलांगासिनो दङ आङो नोंथांमोननो हानायमानि दिन्थिलांसै आरोना थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै नुथाया लोगोफोर बेफोरबायदि दङ खाथियाव ओमफ्राय नैबे टेम्पोल आरोना बे टेम्पोल ओमफ्राय लामाया बेजोंनो आङो सिदा दायो बास स्टपाव थांदिनि माने बासजोंसो थांगोन जेराव रुमनिफ्राय माने एसे गोजानानो जायो 2 किल'मिटार बायदि जायो आरोना गोजाना बार बारनायखौ नुदोंना नोंथांमोन गोबां सिउ आरोना दिनै बोथोरा माने गोरान बार बारबाय थादों ओमफ्राय अखाबो हाबाय थाखादों आं दहायबो एसे सिगाङाव बुंखाबाय नोंथांमोननो नैबे जाहैबाय टेम्पोल जोंनि जिथुनाखि हिन्दु धोरोमनि टेम्पोल माने मन्दिर आरोना बेयाव गनेशफोर दङ ओमफ्राय गोबां इसोरफोरानो दङ बेयाव बांसिनानो टटेलि इसोरफोरानो दंखाजोबो बेयाव ओमफ्राय नायदो जायगाफोरा एसे बेफोरबायदि साखोन सिखोनै दं आरोना बेयाव मानो होनना बुङोबा बेयाव खाथियावनो मन्दिर दं नालाय बेनिखायनो आरोना बै बे जिरायग्रा लाइब्रेरि होनो ना मा होनो बेनो जानांगौ ओमफ्राय मन्दिरनि मानसिफोरा जिरायनो थाखाय बानायना दोनदों खाथि खाला बेफोरबायदि दंफां दङ ओमफ्राय नै मन्दिरा नैबेनो नायदो गोजौआव एसे दिन्थिबाय आङो दिखांनानै गोजौनिफ्राय ओमफ्राय खाथि खालानि बेफोरबायदि नुथाया जोबोद समायना आरोना नुथाया नै बिथिंजायबो फिसा दङ ओमफ्राय नै नायदो बेफोरबायदि दंफां दङ गोजौआव ओमफ्राय न'आ नै बेफोरबायदि माने नै बिसिना सोनाबजासो दङ आरोना मन्दिरा जिथुनाखि सोनाबजासो माबा खालामो आरोना सोनाबहासो खर' खालामो आरोना जोंना सानजाहा खालामो नालाय बिसिना सोनाबहासो खालामो आरोना ओमफ्राय खाथियावनो नै बेफोरबायदि ओरैजाय गावलांनाय लामाबो मोनसे दङ गामिजा हाबलांनाय पाक्का लामा बानायनो नागिरदों गोदानै मालाय जोंनि जाथ' बेफोरबायदि थाब बानायानो सरकारा बारा थिग नङा जोंना नायदो बे लामाजों आं सिदा थांदोनि थ'दो बिदिब्ला नायलांबाय था लोगोफोर दायो आङो नै सफैहांबायानो 100% बायदियानो सफैबाय आङो मानो होनना बुङोबा कयम्बाटुर गान्धीपुरामनि आसपासावनो दंफैयो आङो दायो नायदो नोंथांमोना लामानि नुथायखौ बेफोरबायदि स्ल' मसनाव खारबाय थादों दायो गोबां गारिफोरानो ओमफ्राय बांद्राय ट्राफिक जाथ'वाखै आरोना दायो बेलासिबाथ' गोबां ट्राफिक जायो फैफिननाय समाव मा जायो मिथिया दायो नायदो एसे फ्रियानो गोजा आरोना लामाफोराबो बिन्दास नायदो गोसो बायदि खारनो हायो बासफोरा माने लाखिनांगौ गोनांथि गैया आरोना बेफोरबायदिनो नायदो पुरा रानिंआव थांगासिनो दङ आङो दायो दसे उनावनो सौहैसिगोन सौहैनानै मा दिन्थिनो हायो दिन्थिबाय थागोन आं नोंथांमोननो नायलांबाय था नायदो गारिफोराबो बिलकुल फ्रि बरियाके खारगासिनो दं आरोना नायदो नुथायफोराबो आराम बरिया नुदों आरोना दिनै माने अखा बोथोर नालाय सान्दुं गैया जेराव माने मिडियाम आरो नर्मेल आरो अखायाबो बांद्राय हेभि नङा एसे फ्रि फ्रिसो हादोंमोन नालाय दायोथ' एसे गारथ'नानै दङ दानो एसे फ्रि फ्रि हायो दानो दसेनो गारो आरोना बेफोरबायदि मोनसे खोथा लोगोफोर गारि गाखोयोब्ला अखा हाबा माने एकदम बांसिन मोजां नाङो आरोना एसे थान्दा थान्दानो ओमफ्राय सान्दुं दुङोब्लाथ' एकदम बांसिन गरमजों बारा इन्टारेस्ट नाङा आरोना गारि गाखोनो आङो आरोना नोंथांमोना माबोरै कमेन्टनि एसे जनायनो हागोन मारै नाङो नोंथांमोना ओमफ्राय
फाइनालि सफैबाय आङो गान्धीपुराम बास स्टेन्डआव माने फैनानै आङो रुमनिफ्राय बास गाखोनायावथ' गैयानोमोन माबाखौनो टिकेट बानायनो समखौनो मोनदिया डाइरेक्ट माने लामायाव बासनिफ्राय सफैनाय लोगो लोगो बासखौनो मोनखाबाय नालाय ओमफ्राय बासावबो भिर जाबाय ओमफ्राय गैया थानो मोनदिया ओमफ्राय दायो गान्धीपुराम बास स्टेन्ड सफैबाय आरोना आङो जायगासिम थांदिनि लोगोखौ कल खालामनि दायो रुमहालागै थांनानै जिखुनु बुस्थु लांनो फैदोंमोन आङो बेखौ लाना फैदिनि आरोना गान्धीपुरामनि बास स्टेन्डनि नुथाय इयो लोगोफोर नोंथांमोना एसे नायना लादो बेफोरबायदि माने स्टेप दं आरोना बेयावबो जिथुनाखि रेलवे स्टेशनफोर बायदिनो बेफोरबायदि स्टेप दं 1 नाम्बार 2 नाम्बार बेफोरबायदि दं नालाय नायदो आं गेजेरनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिदों नैबे साइड पुरा मानसि थाबायगासिनो दङ एसे भिरा खम दिनै माब्लाबा बिराद भिर जायो माने लामाया एकदम नायथ'हायै भिर जायो एरायख'हायै ओमफ्राय नायदो बासफोराबो थांगासिनो दंखायो आङो बिथिंजायनो फैदोंमोन दहायो ओमफ्राय बिथिंजाय दायो गोबां बास थांगासिनो दं आरोना दायोथ' आङो जिखिनि खामानियाव फैदोंमोन बे खामानिया साक्सेस जायाखै नालाय जाबाथाय आं थांफिनसिगोन ओमफ्राय नैबेखिनि बासफोरखौ नायदो पुरा जाम जानानै नेगासिनो दं आरोना माने सोर माथिं थाङा नेनानै मानसि जमा खालामगासिनो दं आरोना मोनसे खोथा लोगोफोर बास गाखोनायनि माबाया एसे आलादा बिथिंजाय मानो होनना बुङोबा बांद्राय गाबज्रिथिंबाय थाया माने उमुगाव थांगोन बिदि होनथिंबाय थाया बांसिनानो गावनो नायनानै गाखोनो गोनां जायो नायदो बासनि नेग्रा मानसिफोरखौ पुरा भिर जाना दं लामा सेराव ओमफ्राय बांसिनानो सेरावबो थायो ओमफ्राय बास स्टेन्डनि जिथुनाखि सिङावबो थायो आरो नायदो बासफोरा एकदम पुरा रेडि जाना दंखाजोबो नैबे दायो आङो मथथे थांबाय थादिनि मानो होनना बुङोबा लोगोखौ लोगो मोनदिया जेराव आङो बेजोंनो हारसिंनो सिद्दा थाबायनानै थांदिनि बास स्टेन्डनिफ्राय बारा गोजान जाखाया बिसिनि रुमा गैयाब्लाबो ओरैनो 1 किल'मिटार बायदि जायो नामा 1 किल'मिटारनि एसे खमबो जानो हागौ आरो 1 किल'मिटारबो जानो हागोन ना दायो आं थाबायनानै थांबाय थादिनि थांनानै जिखिनि मुवा लांनो फैनानै नै बास गाखोफिनबाय आरोना उफाय गैया माथो खालामनो बास गाखोफिनबाय दसे गोबाव इसोरनि रुमाव थाबाय माने जिथुनाखि सामान लांनो फैदोंमोन बिसोरनि रुमाव दसे सम थाबाय ओमफ्राय दसे सम थानानै दायो थांनो ओंखारफिनबाय आङो दायो 4टा जासिगोन माने 3 मिनिटल'सै ओमफ्राय दायो थांनो ओंखारफिनबाय आरोना आङो बिनिफ्रायनो दायो बास गाखोफिनबाय दायो बासनि सायाव दं आङो दायो बास गाखोबाय लोगोफोर बेनिफ्राय खारसिगोन आरोना बासआ माने दसे उनावनो खारखासिगोन स्टार्ट जाखाबाय अलरेडि स्टार्ट जाखाबाय दायो थांनोसै दसे उनाव बेसेबांसो घन्टानि उनाव मोनहैयो बेखौ मिथिया कयम्बाटुर जिथुनाखि गान्धीपुराम बास स्टेन्डआव दं आं दायो दसे उनावनो सहैसिगोन ओमफ्राय दसे उनाव खिन्थिलांबावनि आरोना नोंथांमोननो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिगोन आङो स्टार्ट जाबाय बासआ बिनिफ्राय खारबाय आरोना ओमफ्राय नायदो बासफोरा नेगेटिं खालि दंबावो ओमफ्राय उनथिंगालि नायोबा नै जाय उनथिंगालि ओमफ्राय सिगांथिंगालिबा नै बेफोरबायदि दसे उनाव मोनहैसिगोन आरोना बेथिंजाय खारलांगोन ओमफ्राय 2 घन्टा लाखायो नालाय जोंनिफ्रायथ' बेहालागै नै नायदो बेफोरबायदि लामाखौ टार्निं गिदिंथ'वाखै आरोना ओमफ्राय गिदिंसिगोन दसे उनावनो ओमफ्राय नुहुरदोंना बिथिंजाय बिजोंनो गिदिङो आरोना लामाया नै गोबां मानसि एकदम अयथासार मानसि आरो नै अट' स्टेन्ड नैबे बास स्टेन्डनि सेरावनो अट' स्टेन्डआ नै नायदो ओरैजाय नै बेजोंनो फैदोंमोन फैनाय समाव ओमफ्राय फैनायावथ' बेजों जायो नालाय ओमफ्राय थांनायाव नै बिथिं जासिगोन आरोना ओरैजाय गिदिंसिगोन नै बेजों गिदिंसिगोन नै नायदो नै बेजों गिदिंसिगोन आरोना नै बेजों गिदिंबाय एबार सिदा थांसिगोन बेजोंनो डाइरेक्ट आङो दायो पालाराम बास गाखोबाय बिनि उनाव पालारामनि उननिफ्राय जोंनि जिथुनाखि दाराफ्राम थांनाय बासाव गाखोगोन आरोना पुरा सिबसनबाय आरोना लोगोफोर दायो आंना बासआ माने आं गाखोनाय बासआ आरोना पुरा सिबसनबाय आङो दायो थांबाय थादिनि जायखिजाया दायोथ' डाइरेक्ट बास मोनखायाखै जेराव माने नालाय आङो पालारामनिफ्राय आङो जिथुनाखि आंनि थानाय जायगासिम थांनो आरो बास गंसे गाखोफिननांसिगोन माने बेनिफ्राय डाइरेक्ट बास मोनासै फैनाय समावथ' आङो डाइरेक्ट बास मोनदोंमोन नालाय दायो डाइरेक्ट बास मोनाखै ओमफ्राय जिथुनाखि पालारामाव मा होनो बजारबो दङ दिनै बजाराव दसे सम हाबलांदिनि ओमफ्राय दायोथ' नै गारिनि ट्राफिकखौ एसे गोबां नुनो मोन्दों दहाय फैनाय समाव बारा गैयामोन दायोथ' एसे थाथ'सो थांनांगौ जादों एसे लेट जालांसिगोन आङो खैथायाव सहैगोन बेखौ बुंनो हाया जायखिजाया भिडिअखौ नायबाय था नोंथांमोना होमबानो मिथिगोन आरो आंबोथ' दायो बुंथ'नो हाया नालाय नोंथांमोननो जायखिजाया नायदो लामानि भिरखौ मारै गारि लाखिना दङ नायदो ओइथिंजायबो ओमफ्राय लाखिनायाथ' बांद्राय लाखिद्रायाखै एसे स्ल' मसनाव सलायनो गोनां जादों ओमफ्राय नैयाव एसे स्पिड खारलांलायबाय आरोना बेफोरबायदिनो दायो आङो थांबाय थादिनि नोंथांमोना लामानि नुथायफोरखौ नायदो वाव एसे मोजाङानो आरोना साफा नुदों दिनै मानो होनना बुङोबा सान्दुं गैया नालाय सान्दुं थाबा मोदाननायजों एसे बोरैबा नुयो ओमफ्राय दायो बरिया नुदों आरोना एकदम हिट मानो होनना बुङोबा दायो एकदम गारि गाखोनोबो एसे इन्टारेस्ट नांदों आरोना थान्दा जोंजाबजों
गाननायाबोथ' एसे गुदुंसो गानना फैखादों गुदुं जिसो गानना फैखादों नालाय बारा थान्दानि जेनाखि सार्टफोरबो गानना फैयाखै सार्ट गानना फैयोबा गोजांगौमोन एसे थान्दा नांगौमोन नायदो नोंथांफ्रा बेफोरबायदिनो बरियाके थांगासिनो दं फाग्ला नेफैनांलायबायलै बेयाव माबा त्रिपुराव माबा त्रिपुरथ' नङा सरि बे पालाराम आरोना पालारामाव एकदम बासखौनो मोननो नागिरा जि नेनांलायबाय नायदो नेबाबो मोनखाया दहायनो आङो एसे सिगाङावनो सफैबाय मानो होनना बुङोबा 5:45आवनो सफैदों आङो ओमफ्राय दाबो बासखौनो मोना नायदो माबायदि नेनांगासिनो दङ नायदो मोनालांसिगोन दिनै 6:00 जाबाय बासखौ नेनो बानानै लोगोफोर एसे मार्केट जा ओंखारबोबाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो मार्केटनि नुथाया माबायदि फिसासो आरोना सिम्पोल फिसा एकदम मिनि मार्केट होननांसिगोन जोंनिया माबानि बायदि नङा मार्केट बायदि नङा एसे फिसा आरोना मार्केटआ जिथुनाखि पालाराम टाउनाथ' एसे गिदिरानो होमबाबो बेयाव दैलि मार्केटफोर बायदि एसे फिसासो खुलिनाय आरोना बारा गिदिर नङा थेवबो समबारावल' खुलियो आरोना बेलेग बारायाव जाया बे बाजारा माने मार्केटआ आरोना नायदो नोंथांमोन अखा हानायजों एसे बारा मानसि गैया आरोना एसे खम आरोना नायदो मैगं थाइगं फानो बेफोरबायदिनो मा फानदों नोंथांमोना नायना लादो आङो थाबायनानै एसे हानायमानिखौ दिन्थिलांबाय थादिनि नोंथांमोना नायलांबाय था नै बरियासे दिन्थिलांनि आङो बेयाव गोबां कम्पानिफोराव जिथुनाखि फार्मफोराव खामानि मावनायफोरा गासैबो बेयावनो मार्केट खालामनो फैजोबो आरोना मैगं थाइगं लांनो थाखाय गोबां मोनै बेसादफोरखौबो माबा माबि मोननाय थाङो बेयाव माबा माबि माने जिथुनाखि थाइगिरफोर जिथुनाखि लाइफोर माब्लाबा फालेंफोर खुदुना दाङा बेफोरबायदि मैगंफोरखौ गोबां मोननो थाङो आरोना बेयाव बेलेगाव मोना आरो फाग्ला नेफैनांबाय एकदम नै साथा लाबोलायनांबाय आरोना साथा नायदो साथा गंसे बायबोलायनांबाय आरोना मा खालामनो बासखौनो नेबाबो मोना अखायानो अयथासार अखा आयु जारलासो जागोन अखाजोंनो साथा लाबोलायनांबाय गंसे आङो दसे नेनोसै खैथायाव मोनो ओमफ्राय खैथायाव मोनहैयो दा मिथिगोन नोंथांमोना नै लोगोफोर बे बेसादफोरखौनो आङो लायनो थांदोंमोन जेराव आङो सिगाङो दिन्थिनो हादिया जायनि न'खरनिफ्राय लायदोंमोन बिनि न'खराव आङो भिडिअ बानायनाय जादिया मानो होनना बुङोबा खायफाया गाज्रि मोनो नालाय भिडिअ बानायोबा बांसिनानो जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिसो नालाय ओंखायनो माने आङो लायनायनि न'खराव माने भिडिअ बानायबाय थादिया नैबे मामोन नायना लादो नोंथांमोनानो मैगंफोरखौ मा दिहुनगोन आङो नोंथांमोनानो नोंथांमोननि मेगनजों गोसोबायदि नायना लानो हागोन आरोना बेफोर मैगंखौ मानो होनना बुङोब्ला जोङो जेराव न'आव थायोब्ला बिन्दासै मोनजानाय थाङो एबा मोनो आरो खाथिफोरावनो बाजारफोरावनो गुदुला मार्केटबाबो मोनो ओमफ्राय दायो जेराव तामिलनाडुआव सफैबाय जेला बेयावनो दुखिया अबस्था गोरिब अबस्था जेराव मावना जानांगौ बायध'था जाबाय मानो होनना बुङोबा न'आवबो गोबां खामानि थायो आसामावबो मावना जानो रोङोब्ला होननाय मोनसे खोथा थायो थेवब्लाबो गावनि सुबिदा मथे आङो बेयावनो दायो डिसाइड खालामनानै बेयावनो खामानि मावनानै थायो जेराव आङो जानाय लोंनायनि थाखाय नै बायदि मैया नांगौखौ आङो जा दोंसे दोंनैबाबो लायनो थाखाय फैनांगौ जाबाय आरोना आं थानायनिफ्राय एसे गोजानानो जायो 2 घन्टा ओमफ्राय मोना फैबाय लोगोफोर बेखिनियानो आङो भिडिअ बांद्राय लाबाय थानो हादिया